हामबाय जोंथ' ताबो अर गुमटिनि डिएम अफिसनि गेटनि बिस्काङाव जों अर फायै जों जे कग्रुमानि वाइट टेब्रा कग्रुमानि अबन नाहरन जों तीन अर गुमटि डिएम अफिस जों तालारा फैका अबन बागै ताकसक जरा जोंथ' अर तिरफ्राव ताबकसक जरा माने केबो बिरुदे सुरो जों जे अरनि डिएम बने सिमची बिरुद जों अजागा पुलिस जों कोनो अननाय खायाबा बापिलुगो चिन कोनो करे एकमात्र चीनी डिमांड ताबकसक जरा राज्य सरकार हयते बा चीनी त्रिपुरा मुख्यमंत्री हयते ताकसक जरा कोनो चिन रेस्पन्स खाया बने बागै जों अबन तिनी जों ताबक साबलाय नम पाइमेन परबे जों साबलाय जुदि अबन कोनो रेस्पन्स करि हिंखाय अबन जुदि कोनो ट्रान्सफर खाजिया बा बन सस्पेंड खालिजे हिंखाय जों तिनी सालायखाय चीनी इनडिफिनिट जे रोड ब्लॉकेट खनानि बिथिङाव उङै मानो अबाहाय जों डिसिजन नाय जुदि कोनो टारगेट नाया हिंखाय उङै मानो अबन बागै जों थाङो आलोचना खायमा पर तामो नाय अब जों सायमानाय बने बागैना आं नरगो मीडिया रकनि बिसिंतै सारा त्रिपुरा जत त्रिपुरासा रकनो एला तंनान बागै आं कयो बने बागै जों नाय सायमानो अ जागाव ताबुकसक जरा जे गुमटिनि ओ जे डीएम ताबुकसक जरा एकटाबो कोनो रिप्लाय रिया मुख्यमंत्री जस्ट जे किसे सामाने दुनु साइड यांगबो बाचिना जत साइड माने यांगबो सन्मान नारनो यांगबो सन्मान नारनाय अब बायदो चलिया अब बागै सारा त्रिपुरानि चिनि त्रिपुरासार चिनि महाराज न माहायको असन्मान खायमाने तै टीटीआईडीसी चिनि सीएम न असन्मान खायमाने अबन बागै जों त्रिपुरासार खानांगो अबन बागै जों बीजेपी बाय गवर्नमेंट जों जुब दं माने अबहाय खायजों बागै दिया जों कायसा पार्टना दङै गवर्नमेंट कायसा अंशदार दङै जों माहाय खायमाने जों अबन बागै बेलेंग दुख अबन बागै जरा सक पाइका जों जगह बीजेपी बाय अमहाय तंनानै बागैया दरगना जों बीजेपी तामंग नाय इंया चिनि हाई लेवल थलाय जों मुसुगिया जों टोटली अमहाय खायजक दङ जों सरकार बाय दङ मुसुगिया जेता अबन बागैना हाई लेवल जों आलोचना खायनाय तामो खाया जों सायनाय ताबुकसक जरा कोनो कक्थाजो साजगिया अबन बागै चिनि बेलेंग दुख अबहाय जुनिया हंगाय तिनि जों तालारै थाखा जों सायमानो बर जों दर कन्टिन्यू तंमांला अबन जुनिया हंगाय डिसिजन नाय खनान जों रोड ब्लॉकेट स्टार्ट खायमोन रोड ब्लॉकेट जों सालायमाने परे जार डिस्ट्रिक्ट दा खायनाय हेगा जों हाईवे तो जत हाईवे फोन खायनाय जों मा जों तो अरनि चबा तो जों राज्य सरकारनि जे चिनि अरनि चालक थांनाय मुख्यमंत्री बनि हयते जे गुमटि डिस्ट्रिक्टनि जे डीएम बनो जों जे डिमांड खायमाने चिनि महाराष्ट्र असन्मान खायमाने अबन बागै जों बनो अ जगाने ट्रान्सफर खायदे त्रिपुरा बनो तानारदे त्रिपुरा बायरे बनो ट्रान्सफर खायदे अबन चिनि सभा बनो जुदि खलाया हंगाय अमहाय जुदि नाहारै दं हंगाय अबन आंदोलन जों कन्टिन्यू चलि तंनायना तांगे जों चिनि महाराज बय मजिमान थमानिया महाराज चिनि बागै